सिन्दुरखौ मोगथां गोरोन्थि खालामबाय नों आंखौ आखायनानै बेफोरबायदि सानै साथाम हौवा गारनाय हिनजावखौ जोंनि समाजा गनाया आलारि आं दिनै नोंखौ मोनोबा जोबोद समायना नुदों बिदिब्ला नोंबो आं बायदि मोजां मोननायनि हाखराव गोग्लैबाय सनानै होनाय रावा सनानै मिनिनाया आंखौलाय जोगोनार बेगरबानोसो मोनखोनाङाखौ नोंलाय जेरै थांना थानो आंनि गोनांथि दङ होद जाम्बा रामदेब साइस नोंबो हाबा जानायबा साब्रै साबानि फिसानि मोखां नुसोमोन मिथिबाय आइलाय आं ओंखाम उखैदोंमोन आं ओंखाम जानोसै आंखौ निमाहा हो बिमा आंनिनो गोरोन्थि जाबाय बिनो नोंनि गोजोन संसार जानाया जाय बिमाया उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय बेबायदि बिमाखौ नोंनि थाखाय आखाइ होनो गोनां जाबाय नोंसोर आंखौ राहा होदो आफा